गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नायगिरि बयनिसिमबो बे समाव जासिहरग्रोनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि बयखौबो आरोबाव फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव मोनसे गोथार बाइबेलनिफ्राय गियाननि बाथ्राफोर नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव माखासे मोजांथार बाथ्राफोरखौ मिथिनो मोनगोन होननानै मिजिंथिहरदों। बे भिडिअनि गेजेरजों दिनैनि रायलायनो नागिरनाय बाथ्रा बा टपिकआ दिनै बेनो जाहैबाय, गियानि मानसिफ्रा सिरि थायो। खनसेबाव, गियानि मानसिफ्रा सिरि थायो। बे टपिकनि सायावनो गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेल सिरिफोर लानानै जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ, जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव आरो बेजों लोगोसे जायफ्रा ख्रिस्टियान नङा अब्लाबो आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोन बयजों लोगोसे आं बेखौ दिनै शेयार खालामनो सानदों। अब्ला जोङो मिथिनानै लाबावनि जे गियानि मानसिया सिरि थायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्राया थारैनो नंगौ आरो सैथो। गियानि मानसिफ्रासो सिरि थानो हायो। गियानि मानसिफ्रासो दिनै गावखौ हमथानो हायो। गियानि मानसिफ्रासो गोबांथार बेखौ बुङोब्ला बेबादि जागोन बा बुंनायनिख्रुइ बुङैयानो साबसिन जागोन होननानै जायफ्रा साननो रोङो, जायफ्रा साननो हनो हायो, मोजांथार बुजिनाय गियानफोर दं, बिथांमोन बादि व्यक्तिफ्रासो मानसिफ्रासो दिनै सिरि थायो, उत्तर होफिना। आरो दिनै बेल' नङा, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोबांथार समावनो जेखौनो गोसो जायो बेखौनो जों मानसिफ्रा दिनै बुङो। आरो रागा जोंबाथ' जोबखाबावबाय ना मा होनो? गोबांथार समावनो जोङो मा जेखौ बुंनो नाङा बेखौ दिनै जोङो बुङो। मानो? जों दिनै गियानि नङैयावहाय बेबायदि गोबांथार दिनै जोंनि गेजेरावबो दिनै जागासिनो दङ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा जों एसे गोथौ जोङो मिथिनानै लाबावनि। बाइबेला फोरोङोदि गियानि मानसिफोरनि सिरियै थानाया मोनसे पावारफुल अफ विजडम होननानै बाइबेला दिनै जोंनो फोरोंदों। मिथिबायना? जे बिथांमोना गियानि मानसिफोर बा गियानि मानसिफोरनि सिरि थानाया मोनसे ओरैबायदिनो बेबायदि बोलो गोनां गियाननि सिनायथि, माने पावारफुल साइन अफ विजडम होननानै फोरोंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफ्रा गियानि नङा माब्लाबाबो सिरि थानो हाया। बिथांमोना फाल्था लागोन, बिथांमोना बुंफिनथारगोन। नाथाय जायफ्रा गियानि, बुंनाया थिग जानाय नङा, बुङोब्ला बेबायदि जालांनो हागौ होननानै सिरि थायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो दिनै बेल' नंबावा, गावनि सालायखौ हमथानाया गावखौ सेल्फ कन्ट्रलाव दोनो होननानै बाइबेला दिनै मिथिहोबावदों। नोंथांमोना बेखौ मिथिथारगौ ना? जे जों जुदि गाव गावनि सालायफोरखौ जों जुदि हमथायो ना, मा बायदि बायदि बुंनायनिफ्राय जुदि जों हमथायो, गावखौनो मा खैफोदनिफ्रायबो बासायगोन, गावखौनो मा सेल्फ कन्ट्रलाव दोनो होननानै जोंनि गोथार बाइबेला दिनै मिथिहोबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोबांथार समावनो जोंनि बर'फोरनि गेजेराव बे बाथ्राखौ दिनै जों मिथिगौ, मैया थैयो आगानाव, मानसिया थैयो सालायाव बा खुगायाव होननाय बे बाथ्राखौ दिनै जों बयबो मिथिगौ। आरो बे थारैनो नंगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोबांथार समावनो जोंनि बुंनाय रावफोरजों, जोंनि बाहायनाय सालायफोरनि ना दुवारै जोङो मा जायो? गोरोन्थि नुजायो, गन्डगल जायो, आरो
जेखौ बुंनो नाङामोन जों बेखौ बुंफ्लाङो मानो जोंहा गावखौ हमथानायनि बोलो गैयै सक्ति गैयैयाव that means जोङो गियानि मानसि जानो हायैयाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो आं नोंथांमोननो फरायनानै खोनासंबावनि मोनसे बाथ्राखौ जे सासे मानसिया गासैबो गोसोनि साननायखौ बुङैया गियानि आरो गोरोन्थि खालामनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोनो होननानै बुङो जोंनि गोथार बाइबेला बेबायदि जोंखौ मिथिहोदों जे सासे मानसिया गासैबो खोथाखौ बुङैया गियानि जों गासैबो खोथाखौ गोसो जाबानो जों बुंजोबनो हाया बुङोब्ला बेवहाय मोजांबो रिएक्सन जानो हागौ गाज्रिनिबो दिनै जानो हागौ बेबायदि दिनै जायो ओमफ्राय गासैबो खोथाखौ बुङैया मा जायोनो गोरोन्थि खालामनायनिफ्राय गावखौ गोजानाव दोनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंखौ बेबायदि गियाननि बिसय दिनै जोंनो फोरोंदों आरो जायफ्रा दायो नायगासिनो दङ अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों बेनिखायनो जों जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय साफ्रोमबो जायफ्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि थैजों बायजाबाय बा जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय साफ्रोमबो बेबायदि गियानि जानाया बे संसाराव जोंनि थाखाय मोदोमखौ लानानै इनायनो गोनांथार अनजाग्रा डियार भिउवार्स जों जुदि ख्रिस्टियान जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि बिसास जानानै जों जुदि बेबायदि गियानि जानो हायाखैब्ला गावखौ हमथानो हायाखैब्ला बे मोदोमखौ लानानै थांनानै थासान्दि जों बे संसाराव जों दिनै मा खैफोदाव दङ थ' बेनिखायनो इसोरनि दासफ्रा जोंखौ मिथिहोयो बे संसाराव जोङो थांनानै थासान्दि दावहाथिलियाव दङ होननानै जोंनि गिदिर गिदिर पास्टर बिशप इभान्जेलिस्ट हाफ्रामफ्रा बा जोंनि फादारफ्रा दिनै जोंखौ बेखौ फोरोङो आरो मिथिहोयो मोनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोर दङ बे संसाराव जोङो दावहाथिलियावसो दिनै जों मा थांनानै दङ थ' बेनिखायनो ख्रिस्टियानफोर साफ्रोमनि थाखाय गियानि जानाया इनायनो गोनांथार आरो जोंनि खुगा सालायफोरखौ हमथानाया इनायनो गोनांथार अब्ला फै बे समाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेला जोंनो मा फोरोंदों आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 17 बालाबनि 27 सिरि Proverbs chapter 17 verse 27 बेयाव बेबायदि बुंदों गियानि मानसिफ्रा गावनि खुगाखौ हमथायो जाया सिरि सिरि थायो बिहा नंथारगौ बिजिरनाय गियान थायो खोनाबायना बे समावहाय गोथार बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोबाय जे गियानि मानसिफ्रा गावनि खुगाखौ हमथायो ओमफ्राय जायफ्रा अगियानि बिथांमोना माब्लाबा हमथानो हाया बिथांमोना बुंखागोन कि बुंफिनथारगोन खुनु खोथा गैया आरो राग जोंब्लाथ' खोथायानो जोबखाबावबाय नाथाय गियानि मानसिफ्रा गावनि खुगाखौ हमथायो होननानै बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों ओमफ्राय जाया सिरि सिरि थायो बिहा नंथारगौ बिजिरनाय गियान थायो होननानै मिथिहोबावदों आरो बियो नंगौबो सिरि थाग्रा मानसिफोरा साननाय दङ गोसोआव बेखौ बुङोब्ला उसुबिदा जानो हागौ ना बेखौ बुंफिनोब्ला आंखौ गाज्रि मोननो हागौ समाजाव गाज्रि जानो हागौ जाथिनि हारिनि गेजेराव न'खरनि गेजेराव माबा मोनसे सोमजिनो हागौ बेबायदि थायो अनजाग्राफोर दा बेनिखायनो जायफ्रा सिरि थायो बिथांमोनहा नंथारगौ विजडम बिथांमोनाव दङ बाइबेला दिनै जोंनो बेखौ मिथिहोदों नाथाय सिरि थायामोनब्ला मा जागौमोन बिथांमोनाबो बुंफिनगौमोन रायफिनगौमोन ना मा होनो नाथाय जायहा सिरि सिरि थायो बिथांमोनाव नंथारगौ बिजिरनाय गियाना थायो होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ फोरोंदों आरो गियानि मानसिफ्रा सिरि थायो होननानै बुंथारदों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बेखौनो आङो मोनदांहोनो नागिरदों जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय बा नायगासिनो दङ आं गियानि नंगौना नङा जों बेखौ एसे मोनदाङो आङो बाइबेलाव लिरनाय बायदि नंगौना नङा बेखौ जों मिथिनो
अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा दा बे बाइबेल सिरिया फोरमायो गियानि मानसिफ्रासो गावनि खुगा सालायखौ हमथायो अगियानफ्रा हमथानो हाया जेखौनो गोसो बेखौनो बुंखागोन आरोखि आरोबाव बे समावहाय बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंनो बावनि बोसोन बिजाब 17 बालाबनि 28 सिरिबाव Proverbs chapter 17 verse 28 बेयाव बेबायदि बुंबावदों सिरि सिरि थायोब्ला आरो गावनि खुगाखौ हमथायोब्ला सासे मूर्ख मानसियाबो गियानि आरो साननो गोरों होननानै सानजायो खोनाबायना जाया सिरि सिरि थायो ओमफ्राय गावनि खुगा सालायफोरखौ हमथायो ओमफ्राय बेबायदि मानसिया मूर्ख मानसिब्लाबो गियानि साननो गोरों होननानै सानजायो सोरजों मानसिफोरजों मानोना अगियानि मानसिफ्रासो नांलायो नालाय मानोना अगियानि मानसिफ्रासो एकदमबारे उल्था उल्था बुंफिनो नालाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो गियाननि बाथ्रा दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंखौ आरो नोंथांमोनखौ फोरोंगासिनो दङ आरोबाव फरायनानै खोनासंहोबावनि बोसोन बिजाब 10 बालाबनि 19 आरो 20 Proverbs chapter 10 verses 19 to 20 मा होनबावदों नोङो जेसेनो रायज्लायगोन एसेनो बारा पाप मावगोन नोङो गियानिब्ला सिरि सिरि थागोन बिराद मोजां बाथ्रा बुंबावदों आरो बियो सैथो अनजाग्राफोर जों जेसेबांनो जोङो रायलायगोन एसेबांनो रायलायथावै बाथ्राखौ जोङो रायलायफ्लांगोन जेसेबांनो बुंगोन जेखौ बुंथावनो नाङा बेखौ जोङो बुंफ्लांगोन आरो बे बुंनायफोरजोंनो जोङो गोरोन्थि जों नुजागोन मानसिफोरनि सिगाङाव इसोरनि सिगाङावबो बेनिखायनो नोङो गियानिब्ला सिरि सिरि थागोन होननानै बाइबेला दिनै जोंनो बेखौ आरोबाव मिथिहोबावदों 20 सिरियाव लिरबावदों मोजां मानसिनि बाथ्राया रुफा गुबै बादि दुष्ट मानसिनि साननायफ्रा उदायथारो जाया गियानि जाया मोजां मानसि बिथांमोननि बाथ्राफ्रा बुंब्लाबो रुफा गुबै बादि दाम गोसा मोजां बाथ्रा बिथांमोना दिनै बुंगोन खोनाबायना बिथांमोना मोजां मानसिनि रावफ्रा बेबायदि आरोखि बिराद रुफा बादि सनाफोर बादि दाम गोसा बिसोरनि खोथाफ्रा आरो बेबायदि मानसिफोरनि खोथाजों जों सोलियोब्ला जोंनि नखर संसार जाथि माहारि समाज गासैबो गोजोननाय आरो जौगानाया दिनै फैयो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बेनिखायनो गाहाय सिराव लिरबावदों जे दुष्ट मानसिनि साननायफ्रा उदायथारो जाया अगियानि जाया दुष्ट बेथ' जाखागोनखा उदायथारै अगियानि मानसिफोरनि दुष्ट मानसिफोरनि साननाय बुंनाय होननाय रायनायफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बिथांमोना सिरि थानो हाथारनाय नङा बेनिखायनो जोबनायाव आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोननो सानबाय तो बेखौ मोननो हागोन आरोबाव जाकबनि 1 बालाबनि 19 सिरि जेम्स चैप्टर 1 verse 19 आवहाय बाइबेलाव बेबायदि बुंदों ओ आंनि अनजाग्रा बिदा फंबायफोर नोंसोरो बिखौ मिथिगौ साफ्रोमबो खोनासंनो थाखाय गोख्रै बुंनो थाखाय लासै बोराबनायनि थाखाय लासै जाथों नै बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामबाय अनजाग्राफोर ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर गोथार बाइबेला नोंथांखौ आंखौ जों बयखौबो खावलायदों मा होननानै बुंदों जों बयबो खोनासंनो थाखाय फास्ट जानो नांगौ गोख्रै जानो नांगौ बुंनो थाखाय लासै जानांगौनो बुंनो थाखाय आरो मा होनबावदों आरो बोराबनायनि थाखाय लासै जाथों होननानै बुंदों जोङो मा हाखु दाखु जोङो रागा जोंनायाव हाखु दाखु दिनै जों जानो नाङा बोराबनायाव हाखु दाखु दिनै जोङो जानो नाङा जोङो लासैसो जानांगौना बोराबनायाव मायाव जोङो खरा जानो नांगौ होनना बुंदों खोनासंनायाव अनजाग्राफोर जोङो गोख्रों आरो खरा जानो नांगौ नाथाय बुंनायाव लासै आरो बोराबनायाव लासै जाथों होननानै बुंदों नाथाय जायफ्रा बोराबनायाव खरा
नोंथांमोना मिथिगौ ना जायफ्रा राग जोंनायाव खरा बा राग खरा जों दिनै बयबो बिनि फिथाइखौ जों दिनै मोननो हायो बा मिथिगौ खरा मानसिफ्रा मा रोखोम जायो राग खरा मानसिफ्रा मा रोखोम जायो आरो नोंथांमोननो गुसुं एग्जाम्पल होनो मिथिबायना गंसे खरा फाग खरा होननानै बुङो बर'नि फाग खरा सिखाखौ जुदि जों खामानियाव बाहायोब्ला बे सिखाया मा जायो मिथिगौ ना बायस'यो माब्लाबा थाल्ला गायो मा जिनिसखौ दानोब्ला बेबायदि दिनै जायो आरो फाग खरा दुरुङाबो जे दुरुंफोरखौ जों बाहायो बे दुरुंफ्रा जुदि फाग खराब्ला बेयो जनो दसेल' नांगौ बेयो थाब जयो लास्टिं जाया थ' बेनिखायनो जोंनि गोथार बाइबेला जोंखौ दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों गियाननि बाथ्रा जोंनो दिनै फोरोंबाय अनजाग्राफोर बेनिखायनो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय फै जोङो गियानि ख्रिस्टियान जों जानो जोङो बुंनो थाखाय लासै आरो बोराबनायाव लासै बेबायदि ख्रिस्टियान जोङो जानि आरो जों गियानि जानायखाय माने जोंनि गियानि जानायखाय माने जोंनि गियाना जोंखौहाय गोरोन्थियाव दैदेनलांनाय नङा आरो पापाव खोख्लैनाय नङा जोंनि समाजाव जोंनि न'खराव जोंनि मण्डलियाव जोंनि जाथि हारि माहारिनि गेजेराव दावराव दावसि लाबोनाय नङा नाथाय जोङो उगियानिब्ला जोंनि न'खर जोंनि मण्डली जोंनि समाजाव जोंनि गामियाव जोंनि जाथि हारि माहारिनि गेजेराव दावराव दावसि दिनै लाबोगोन जों जुदि उगियानिब्ला आरो उगियानखाय जोङो गोदाव सोराव बाथ्रा दिनै जों बुंनोसै नालाय दिनै बियो जोंनि गेजेराव दिनै जागोन बेनिखायनो आं खावलायो फै जों गियानि मानसिफोर बादि जों जानि गावखौ हमथानो हाग्रा सिरि सिरि थाग्रा ना बेबायदि दिनै जोङो जानि मानोना गियानि मानसिफ्रा गावनि खुगाखौ हमथायो आरो जाया सिरि सिरि थायो बिहा नंथारखौ बिजिरनाय गियान दं बा थायो होननानै बाइबेला जोंखौ मिथिहोदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बेनिखायनो बाइबेला आरोबाव जोंखौ मिथिहोबावदों ना खोनासंनानै मोजाङै बुजियाब्ला आरो बुंफिननायनिख्रुइ बुङैया गियाननि सिनायथि होननानै फोरोंबावदों जायफ्रा जे खोथाफोरखौ खोनाबाय खोनानानै मोजाङै बुजियाखैब्ला बुंनायनिख्रुइ बुङैया गियाननि सिनायथि होननानै जोंनो फोरोंबावो आरो दिनै बेल' नङा गोबांथार बाथ्रा बुंब्ला माब्लाबा जोंखौ गोरोन्थियावसो दैदेनलाङो थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गियानि मानसिया सिरि थायो होननाय बे बाथ्रानि गेजेरजों गाहामथारैनो बुजिबाय आरो गोथार बाइबेला मा बुंदों बेखौ मिथिबाय आरो थांनानै थानायाव जों सासे गियानि सुबुं जानानै थांनानै थागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिं थिहरनानै दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय थ' हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय